दिनैबो खेला नायनो फैलायबाय जोङो फुटबल गेम लोगोफोर ओरैबायदि मानसि जाखादो जेथिंबो मानसि गोजौआवबो जिरायजोबना दङ बागुरुम्बा मोसागासिनो लोगोफोर ओरैबो मानसि ओरैथिंबो मानसि गारिबो मटरबो साइकेलबो बेसेबा मानसिखा नै जिं जिं जिरायजोबना दं मानसिफोरा ओरै सोरगिदिं आरो ओइखिजाबो दं नुहुरख'वाखै बागुरुम्बा मोसागासिनो आब' इलिसा सिंगारा फैबाय नै नुहुरानो माथो औ दङ मोजाङैथ' नुहुराहाय आब' इलिसाखौ माथो नैबे प्रग्रामाव फैनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों गावखौनो लाखि सानदों आरोना डाइलग होनायखौनो खोनासंदो आरो आब'निखौ गावखौनो बिराद गोजोननाय मोन्दों दायो मेथाइखौ खनसे खेलाया दा फुटबला जोब्बाय ओमफ्राय बागानपारानिया देरहाबाय सालबारिनिया जेनबाय गावगासिनो देरहानायनि मालाय खेला नायखांनानै फैबाय लोगोफोर दायो खेला नायखांनानै फैबाय आरो खेला नायना फैनानै मोनालायथारबाय लोगोफोर खेला नायनो फैनाया